हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, बे आपडेट भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना हमदांखाबाय जानांगौ। बेनो जादों लोगोफोर BodoFlim प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानो गोनां बे बोसोरनिनो आबुं बर' सावथुन। बे सावथुननिनो मुं आरो सोर फावखुंगुरखौ नुनो मोनगोन बेफोरखौ मोनथिनानै लागोन। बेनिखायनो स्किप खालामाजासे भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। लोगोफोर, BodoFlim प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानो गोनां बे बोसोरनि आबुं बर' सावथुननि मुङानो जादों लोगोफोर रोदा। बे सावथुनाव फावखुंगुर महरै नुनो मोनगोन मुंदांखा फावखुंगुर बिथां सोरां नार्जारी, लोगोसेनो थाख्लाय सार बिथांमोनखौबो नुनो मोनगोन। लोगोफोर, दासिमाव बे सावथुननि गासै आर्टिस्टफोरखौ मोनथिथ'नाय जायाखै। जेब्लानो फुल अफिसियेल एनाउन्स खालामगोन अब्ला नोंथांमोननो फिन खेबसे खिन्थानानै होफिनगोन। दासिमनि थाखाय बिथांमोननि बे भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।